Hi, आं मोन्टु बसुमतारी दिनै आं क्लास 10 नि मैथ्स एक्सरसाइज 2.3 नि क्वेश्चन नम्बर 5 खौ सल्व खालामगोन स क्वेश्चन नम्बर 5 आव दं बिदा गोबां राशिफोर px gx qx आरो rx नि बिदिन्थिफोरखौ हो जाय राननाय बिमाफारिखौ जाफुंहोयो स जोङो राननाय बिमाफारिखौ जाफुंहोनाय जोङो मोनसे बिदिन्थि नांगौ माबा बिदानि बिदिन्थिफोर नांगौ जाहाथे px gx qx आरो rx थायो स दाना मा बुंदों बेवहाय आरो जोंना मा जानांगौ बेफोर भितर राशिफोरनि कन्डिशना मा जानांगौ नाम्बार 1 आव दङ डिग्री px इक्वल टू डिग्री qx थामहिनबा डिग्री px माने रानजाग्रानि डिग्रीया माने qx थामहिनबा रानगासैनि डिग्रीजों समान जानांगौ आरो नाम्बार 2 आव दङ डिग्री qx थामहिनबा डिग्री रानगासैनि डिग्रीया माजों डिग्री rx जों समान जानांगौ थामहिनबा रानखोन्दानि डिग्रीजों समान जानांगौ आरो लास्टआव दङ डिग्री rx आ मा जानांगौ 0 जानांगौ स गिबियावनो नाम्बार 1 खौ खालामग्रोनोसै जोङो मा लागोन जोङो ओरैबायदि मोनसे लानोसै जोङो स हमगोन जोङो px नि भेल्युखौ जों मा हमना लानोसै जुदि जोङो twice x square minus twice x plus 14 स जोङो मा लाखो बेनि px नि भेल्युखौ जों मा लाखो 14 twice x square minus twice x plus 14 लाबाय आरो जों मा लागोन gx खौ न रानग्रा थामहिनबा gx खौ जों लागोन जोङो बेखौ जोङो लानोसै 2 स दाना बानाय जुदि जोङो px खौ बेखौ लायोब्ला आरो gx खौ जुदि 2 लायोब्ला जोङो मा मोनगोन दालाय जोङो बेखौ जोङो बिजों रानोब्ला जों मा मोनगोन डिग्री px is equal to डिग्री qx समान मोनगोन स नाय जोङो राननानै बोरै समान मोनगोन जों राननानै नायनोसै twice x square minus twice x plus 14 so बेवहाय 2 स जोङो नाय बेवहाय नाय 2 जों बेवहाय जुदि x square सानजावोब्ला बेवहाय जागोन twice x square जाबाय बेहाय मा फैगोन बेखौ 0 जाबाय बे गैला स minus twice x plus 14 फैबाय स बेवहाय नाय बेवहाय माइनास मा फैगोन x नांगौ जों x 2 into x minus twice x स बे कैंसिल जासिगोन बे फैगोन जोंना 14 स ओमफ्राय बेवहाय जोंना फैगोन प्लास बेसे जौस्नि 14 स बेवहाय मा मोनगोन नाय जोङो gx जों बेखौ राननायाव जोङो मा मोननो हाखो जोङो x square minus 7 minus x plus 7 थामहिनबा जोङो बे नैबे जाबाय जोंनिया मा जागोन जोंनिया बियो बे जाबाय जोंनिया qx थामहिनबा बियो जोंनिया मा जागोन qx स अब्ला नाय अबा जुदि बेयो जुदि px जायोब्ला नैबे जुदि बियो px जायोब्ला मा जायो जों नाय स बि जुदि px जायोब्ला बिनि डिग्रीया बेसेबां दङ px नि डिग्रीया 2 थामहिनबा बिनि डिग्रीया 2 मानोना जोंनि x नि जुदि बे बांबिदाबा जुदि x नि बयनिख्रुइ देरसिन माना 2 जायोब्ला बियो 2 डिग्री जागोन 3 जायोब्ला 3 डिग्री 4 थायोब्ला 4 डिग्री जागोन स बेवहाय जोंना 2 दङ स बेयो 2 डिग्री बेखायनो जोंनिया मा जाखो जोङो बेखौ जोङो बिजों राननायाव बे रानगासैखौ जों मा मोनखो बे रानगासैनि डिग्रीयाबो 2 मोनबाय जों नाय x square minus x plus 7 थामहिनबा जोंना मा जाखो बेवहाय बेखायनो जोंनिया मा जाखो बेवहाय डिग्री px equal to डिग्री qx बेहाय समान जाबाय जोंना स बेवहाय जों मा मोनखो डिग्रीखौ जोङो समान मोनबाय स बेखौ जोङो एखे मोनबाय स बेयो समान जाबाय स नेक्स्टआव जोङो नाय नाम्बार 2 स नाम्बार 2 आव जोङो मा लानांगौ जोङो डिग्री qx इक्वल टू डिग्री rx जानांगौ स डिग्रीया मा जानांगौ qx जों आरो rx जों समान जानांगौ जों दा मोनसे ओरैबायदि लानोसै बेखौ जोङो बे नाम्बार 1 मोननै बे जाबाय नाम्बार 2 जागोन स नाम्बार 2 आव जोङो px खौ लानानैबा जोङो px खौ जोङो जायखिजाया जोङो एग्जांपल हमना लानो हायो जाहाथे बियो मा जानांगौ नैबे
राननाय बिमा फारिखौ बियो मा जानांगौ बेमानि जानाय सोलिनांगौ राननाय बिमा फारियाव बियो रानजानाय जानांगोन आरो ओमफ्राय बिनि डिग्रीया जोंनिया मा जानांगौ बुंनाय बायदि जोङो दिहुननो हानांगौ स' दा बेखौ मिलायनानै बेखौ जों गोरोबनाय बायदि मोनसे आरो एग्जाम्पल लानोसै बेहाय गुबुन मोनसे एग्जाम्पल बेवहाय जों लागोन x cube plus x square plus x plus 1 स' जों जुदि px खौ बिखौ लायोब्ला आरो जोङो gx खौ जोङो x square minus 1 स' जोङो gx खौ जोङो x square minus 1 लागोन अब्ला नाय जुदि बेखौ जुदि बेजों रानोब्ला डिग्री qx is equal to डिग्री rx समान ओंखारगोन स' नाय जों बेखौ राननोसै बेवहाय दङ x cube plus x square plus x plus 1 स' बेवहाय दङ x square minus 1 स' नाय x square जों जुदि बेवहाय x खानजाबोब्ला जों मा मोनगोन x cube minus a plus a minus आरो 1 into x मोनबाय स' बे केन्सेल थांबाय स' बेवहाय जोङो माइनास खालामनांगोन नालाय स' बेवहाय जोंना प्लास जागोन माइनास दङ बेवहाय प्लास जागोन स' x square बेवहाय स' बेवहाय गोरोन्थि जाबाय स' बेवहाय x होनाय बिदाबाव साननांगोन बियो x होनाय बिदाबाव माइनास x जागोन स' बियो प्लास जागोन नालाय बेवहाय जोंहा माइनास a प्लास a माइनास आरो 1 into x ओमफ्राय बेवहाय जोङो मा जागोन बियो दानख'नांगौ नालाय स' जों बे दानख'नांगौब्ला जों बेवहाय माइनास इनटु प्लास खालामना लानांगौ स' बेवहाय जोंनिया x square ओमफ्राय बेवहाय प्लास x प्लास जायोबा 2x प्लास 1 फैबाय स' दाना बाहाय जोङो मा खालामगोन x square मोननांगौ जों x square मा जाबाय x square मोनगोन स' बेवहाय प्लास 1 x square into 1 x square minus a plus a minus 1 into 1 बेयो जायो नङा minus a माने जागोन 1 into 1 स' दाना बाहाय बिदि थांबाय स' बेहाय थागोन जोंनिया बेहा माइनास दङ स' बेखौ जोङो प्लास लानांगौ स' बेहा मा जागोन 2x प्लास 2 जाबाय 1 प्लास 1 2 जाबाय स' दानाबा जोंनिया मा जाखो बिनि डिग्रीया बिनिख्रुइ उन्दैसिन जाबाय स' बेयाव 2x फैबाय बे x square दङ स' बियो उन्दैसिन जाबाय बेनिख्रुइ स' जुदि रानग्राया जुदि रानग्रानिख्रुइ उन्दै जायोब्ला बेखौ जों राननो हालिया स' बियो बिदि थागोन आद्रा जाना थानोसै स' दानाबा नाय बेवहाय जों मा मोननांगौ डिग्री qx is equal to डिग्री rx थामहिनबा बियो rx नैबे जाबाय rx थामहिनबा बियो rx जाबाय rx आरो नैबे जाबाय qx स' दानाबा नाय rx नि डिग्रीया मा दङ 1 x नि बयनिख्रुइ देरसिन पावारा मा दङ बेवहाय 1 दङ स' बेखायनो बिनि डिग्रीया 1 आरो बेवहाय x नि बयनिख्रुइ देरसिन पावारा 1 दङ स' बिनिबो डिग्रीया 1 जाबाय स' थामहिनबा जोङो मा मोनखो बेखौ जोङो बिदि लानायाव जोङो डिग्री qx is equal to डिग्री rx मोनबाय स' बेखायनो बेबो जाबाय जोंनिया डिग्री qx is equal to डिग्री rx डिग्री rx जाबाय स' दानाबा जोङो लास्ट मोनसे आरो एग्जाम्पल लाबावनोसै जोंना बेवहाय स' नाम्बार 3 स' नाम्बार 3 आव दङ 3 नाम्बार एग्जाम्पलाव जोंनिया मा दं डिग्री rx is equal to 0 थामहिनबा rx नि डिग्रीया 0 जानांगौ स' माने थामहिनबा आद्रानि डिग्रीया जोंनिया मा जानांगौ 0 जानांगौ स' जोङो एग्जाम्पल मोनसे लानोसै बेवहायबो जोङो बे जाबाय px is equal to जोङो लागोन x cube plus twice x square minus x plus 2 लाबाय आरो gx खौ लानोसै जोङो x square minus 1 स' जोङो रानग्राखौ जोङो x square minus 1 लाबाय स' दानाबा नाय बेखौ जोङो राननोसै रानोब्ला जोङो rx नि जोंनि डिग्रीखौ जोङो 0 मोनगोन स' नाय बेवहाय जोंना दङ x cube plus twice x square minus x plus 2 बेहाय x square minus 1 स' x square जों बेवहाय मा सानजाबोब्ला जोङो मा मोनगोन x मोनगोन स' x square सानजाब x square सानजाब x equal to x cube minus a plus a minus आरो x minus x जागोन स' बेहाय जोङो minus x लिरनोसै x नि जों x जों
x बिदाबजों जोङो x खौ फज'नांगौ आरो x स्क्वायर गोनांब्ला x स्क्वायर होना जों फज'नांगौ स' दानाब्ला जोङो बेजों केन्सेल थांबाय ओमफ्राय बेवहाय मा फैसिगोन जोंना टुवाइस x स्क्वायर फैफिनसिगोन गाहायाव बियो ओमफ्राय बेहाय जोंना प्लास जागोन बियो स' प्लास जायोब्ला बेहाय मा जासिगोन x जों प्लास माइनास जाबाय केन्सेल थांबाय बियो स' बेवहाय जासिगोन प्लास 2 फैसिगोन बेवहाय प्लास 2 ओमफ्राय x स्क्वायर जों बेवहाय मा सानजाब्ला जोङो मा मोनगोन जोङो टुवाइस x स्क्वायर मोनगोन स' x स्क्वायर जों 2 सानजा बेवहाय टुवाइस x स्क्वायर जाबाय माइनास a प्लास a माइनास 1 into 2 जाबाय स' बेवहाय जोंना प्लास बेहाय जुदि माइनास लायोब्ला जोङो प्लास माइनास केन्सेल थांबाय टुवाइस x स्क्वायर बेनिफ्राय बेवहाय जोंना माइनास दङ स' बेहाय जों प्लास लानांगौ स' जों जुदि दानख'योब्ला जों बेखौ मा लानांगौ बेखौ जोङो प्लास लानांगौ माइनास थायोब्ला प्लास लानांगौ आरो प्लास थायोब्ला माइनास लानांगौ मा लानांगौ बेखौ आं खिन्थिनि जुदि जोङो बेवहाय जुदि 2 खौ जों दानख'नांगौब्ला मा जागोन 2 खौ जुदि फर्मुला जोंना मा दंखायो माइनास दंखायो बेहाय आरो बेवहाय बिदि जागोन बे मानो जागोन बिदि नाय 2 जों जोङो माइनास 2 खौ दानख'नांगौ थामहिनबा 2 दानख'नाय माइनास 2 स' अब्ला बियो मा जासिगोन 2 plus 2 जाहैबाय थामहिनबा बियो 4 जाहैबाय स' बेखायनो बियो 4 जाबाय स' बियो केन्सेल थांबाय बियो लाथिख' जाबाय स' जों मा मोनखो आद्राखौ जों 4 मोनबाय नाथाय बिनि डिग्रिया 0 मानोना x बेवहाय x बिदाब गैया स' x थाफानाय गैया बेवहाय स' बेखायनो बेहाय rx नि डिग्रिया 0 जाबाय स' बेखायनो बे जाबाय मोनसे मा जागोन rx degree of rx equal to so बे जाबाय डिग्री 0 rx नि डिग्रिया 0 बे जाबाय rx डिग्रिया 0